गोदान लकडाउननि थाखाय जोङो एसे बेरायदों थारमाने लकडाउन जेरावबो थांथ'नो हाया दा बर्थमान ओंखायनो बागान नायफैदों बागाना जायो आरो सारनि बिदानियानो नै जोंना सारा दा बिराद गोदान खिलिबाय दा बैसाग मास फैबाय नालाय बेखौनो नायफैदों जों बागान नायथावथाव ओरैनो बाइकजों फैदों आरो ना बिराद गुवार आरो बिजनेसाथ' दा सोलिला मानो होनोब्ला बिराद कर'ना भाइरासनि बन्दथ' सारा बिराद दुखु बिनि थाखायनो बिलाइआथ' बरिया जाबायमोन नायगोन बिलाइआ बरिया जाबायमोन दा ओरैबो दं एकदम दलासिम ओरैजोंबो दङ ओरैजोंबो दं दा नुलांजोबगोन नोंथांमोना ओरै खावसेया रबार दा दंफां होनो दा बे दंफांनिफ्राय रबार दिहुनो आरोना बिराद गुवार बेसेबां बिगासो दं सार बेयाव रबारा 150 बिगा 150 बिगासो दङ दा नुनाय बायदियाव बिराद गुवार एकदमबारे एसे माखासे बारहुंखायाव बायदोंबो जानो हागौ आरो ओरैजोंबो गोदान दा नायनो हागोन एकदमबारे गुवार एसे फिसा आरोना बैयो खाजाबायमोन एसे बेबो खाजाबाय खाजानायाव अबसे फिसा गोदान बियो गोदान गायनाय ओमफ्राय नैबे गायजेननाय आरोना एसे गोबावानो जाबाय बियो बेबो गुवारानो गायनाया रबार दंबावो हरैजों थोंगोर दा थांगासिनो दं जों थारमाने रबार बागाना बै खावसेजों दंबावो सारा ड्राइभ खालामगासिनो दं नायनो हागोन सारा ड्राइभ खालामदों दा रबारा नै बेनो बैनो आरोना ओरै खावसेया आलदा ओरै खावसेया आलदा आरोना ओरैजोंना साहा बागान आरो साहा बागान जेनेबा सापाति दिहुनग्रा आरो ओरैनिया रबारा नैबे रेस्टुरेन्ट आरोना नायनो हागोन बिराद खोथामोन फसर जासिगोन दा अबसे आं थेवबो खाथियाव खेबैसै मानो होनोब्ला बागाना गुवार जाहैबाय नालाय दा नायनो हागोन दा जोङो लकडाउननि थाखाय एसे मार्केटाव बै खाथिनि मार्केटाव बेरायहैनो नागिरदों आरोना